हेलौ लोगोफोर, जों दा कलेजाव दङ। क्लास जायाखै मोनसेबो। आं भिडिअ लाखुमादोंसो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै। साननानै लाखुमानाय जाबाय। दायो जों फैगासिनो। बे जाबाय जोंनि माइनर बटानि डिपार्टमेन्टनि रुम। बटानि डिपार्टमेन्टनि रुम जों दा माइनर लादों। माने लायांदोंमोन, क्लास लायाखै। जों मबाइल नायनायाव बेस्थ'। মানে মোবাইল চোৱাত ব্যস্ত বুলি কৈ আছে মই আমাৰ বড়ো ভাষাত তুমিতো বুজি নাপায় বুজি পায় মই কিবা কিবি কৈ দিম ৰ তোমাক বড়ো ভাষাত তুমিতো বুজি নাপায় না बिथांखौ आं एसे थगायदों माने मिथाइफोर जाहोनो हागोन इयो स' जियानो जा हेलौ आं दा कलेजाव दङ रायजोफोर हेलौ अके दा दान्दिसे उनाव लोगो मोनफिनबावगोन आं दा रुमावनो दंफैयो अके थ' फाइनालि गाइसमोन ओंखारबोबाय नै जोंनि बिबार बारि थ' लोगोफोर आं दायो रुम नाम्बार 7 आव दंफैयो जि गुफुर नुदैखिजा जि गुफुर नुदैखिजा नोंहालाय ओजों नायफै ना आं ओरै लागोन ना ओजोंबाथाय लेथ्रा नुगोन लागोन आं गुफुर नुदों एसे थ' बे समाव बिथांमोना गेम गेलेनो नागिरदों आं नोंथांमोना शेयार खालामगोन जे गेमखौ बोरै गेलेयो स' आं खर' थावखोनखौ जोंहाय गार्लसफोर दङ आस्सा बेकग्राउन्डआ गुफुर नुदोंना बेकग्राउन्डआ खोमसि थेवब्लाथाय गुफुर नुयो आरोना नोंथांमोन बा लोगोफोर भिडिअआव गुफुर नुदोंब्लाबो रियेलाव गुफुर नङा जों गोसोमसो एसा काला है अके थ' जियानो जा जोंना क्लास मोनसे जायाखै दासिमाव समा बेसेबां बाजिखो बिदा 11 जासिगोन टाइमा दासिमबो क्लासा मोनसे जायाखै क्लास मोनसे जानो नांगौमोन माइनर क्लास बाट क्लास अभी तक भी नहीं हुआ है एक भी माइनरनि मेम दंमोनबोथ' दङ बाट मानो जायाखै आं मिथिया अके जायखिजाया दान्दिसे रेस्ट लाथ'नो नागिरदों नेक्स्ट दान्दिसे उनाव लोगो मोनबावगोन अके फोनगोन नामा स' लोगोफोर आङो दानि ब्लगखौ स्टार्ट खालामदोंमोन बाट आङो ब्लगखौ फुल बानायजोबनाय जायाखै थारमाने बानायजोबनो हायाखै बिकज गोबां प्रब्लेमनि थाखाय स' दायो बे समाव मोनाबिलि सम जाबायानो आं ब्लगखौ दासो स्टार्ट खालामफिनबाय फिरिसे माने स्टार्ट खालामफिनबाय स' दायो बे समाव आङो ट्राइ खालामदों ब्लग खालामनो स' जियानो जादोंला आइ हप नोंथांमोना भिडिअखौ डन्ट स्किप थारैनो स्किप खालामनाङा जियानो जा इन्जयखौथ' आं होनो हानाय नङा बाट मेम'रिस हिसाबै आं खालामनो सानदों ब्लगखौ स' जियानो जादोंला बे समाव आङो 6 PM नि एसे बारबाय समा स' आङो मा सानदों बे समाव मेजरनि एसे लिरनो गोनां दंमोन बेखौ आं लिरग्रोना लानोसै अके बेनि उनाव लोगो मोनफिनबावगोन अके गुड मर्निं लोगोफोर फ्रम हम आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' भ्लग भिडिअ शुट खालामनाया आंना गोबां प्रब्लेम मोनो आङो शुट खालामनो दा बिकज टाइम मेनेज खालामनायाव बहुत प्रब्लेम जायो भ्लग भिडिअ लानायाव स' जियानो जा बेनि गेजेरजोंब्लाबो आं दाख्लैनिफ्रायनो ब्लग स्टार्ट खालामना दोनदों बाट बेखौ आं कमप्लिट खालामनो होननानै बे ब्लग्सखौ लादेरनाय जाबाय स' दिनै शनिबार डेट मिन्स सेटारडे बाट दिनै क्लास दंमोन बा कलेज दंमोन नाथाय दिनै मोनसे इभेन्ट दं जायखिजाया इभेन्ट दङ इभेन्टनि नामखौ आं बावबाय एक्सुवेलि एक्जेक्टलि बे इभेन्टनि थाखायनो दिनै जोंना कलेजा दिनै बन्द होदों स' बेनिखायनो मा खालामनो जा सानडेआवबोथ' बन्द आङो बांसिनानो सानडेआव सुयोमोन ड्रेसफोरखौ बायदि बायदि ड्रेस गाननानै दोननायफोरखौ टाइम मेनेज खालामनो हायामोन नालाय फुङाव स' बेनिखायनो दिनै सेटारडे नालाय दिनै कलेजबो बन्द नालाय बेनिखायनो दिनै सुनोसै स' आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्जय लागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै मिजिंथिबाय थ' आं जिखौ फार्स्टआव सोमग्रोगोनसो बेनि उनावसो सुगोन दान्दिसे उनाव स' जायखिजाया दान्दिसे उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन आं शेयारल' खालामबाय नोंथांमोना अके
स' लोगोफोर दायो आङो बे समाव जिखौ सुहैखानो नागिरबाय आरोना जि सुनो नागिरबाय अके नायलांदो थ' लोगोफोर ब्लग्सखौ आं एसेबां फोजोबथ'बाय गोबां ब्लग्स लानाय जायासै आरोना माने बहुद प्रब्लेम माने बेनिखायनो आं ब्लग्स एसेबां शुट खालामनाय जायासै थ' नेक्स्टआव आं ब्लग्स लाबोबावनो नाजागोन मोजां ब्लग्स खालामनो नाजागोन आं ट्राइ खालामगोन थ' बेखिनियावनो आं आंनि ब्लगखौ फोजोबथ'बाय जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं दिल से शुक्रिया थ' बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिदों आरो आसा खालामदों थ' बाय बाय